Hello everyone, welcome back to the channel. This is the video creator. लोगोफोरजों दा फेमिलि ट्रिप खालामदों आरोना दिनै दा जोङो नेक्स्ट डे मैया बावहाय जोङो दिराङाव थाफैबाय ओमफ्राय दिनै दिरां मनेस्ट्रीखौ एसे नायनो होननानै फैबाय आरोना दा नै बैथिं दङ जोंहा JDX जों दिबिका दरले ओमफ्राय नैथिं जोंहा धनिष्का बिमा धनिष्का ओइ ओरनावलाय दे मामि अबाव फैदों जोङो हा बेरायनो फैदों थौदो चलो आगे चलो थौदो थाबायदोथ' अ नै सुबाय मालाय गारि बरियाखा जायगाया नै नायनो हागोन नोंथांमोना बे जाहैबाय दिरांनि मनेस्ट्री जों दा आवगायथिं थांसै रिल्स मोननैसो बानायसै बेहाय जों दा नै सिंथिं थांगासिनो दङ दिरां मनेस्ट्री थ' जों दा सिङाव हाबबोबाय बरियाखा जायगाया भिउखौल' नाय नोंथांमोना भिउखौल' मानसिखौ गरमसो माने बाइक सालायनायावल'सो बार नांबा गोजाङो आरोना ओमफ्राय बिराद मेङो थाबायबा नै हाजो जायगा नालाय थाबायनोनो हानो नागिरलायानो बिराद हांगौ मोनलायलायो गरमसो दिराङाव माने सान्दुं नाङो नालाय ओमफ्राय दा सेलापास थांबासो गुसु मोनलांगोन आरो जोङो थान्दानो बाइक सालायबा गुसु जायो आं बामनानै फिसाजोखौ बामनानै थाबायनो हानो नागिरा ओंखायनो बिफाखौ बामहोबाय आङो जोङो दिराङाव बेरायनो फैदों जि मोजां नुदों नै जायगाखौ ओरैबायदि सान्दुङाबो बिराद मोजां दुंदों मोननैसो बाहाय रिल्स खालामनानै थांसै आरोना बिराद मोजां मोनदों जोंखौ इसोरा अखा दाहाथों जों बेरायफुनाय टाइमाव मोजाङै मोजां बारग'लांबानो जाबाय ओरै जों दायो सिंखै हाबलांसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय बेनो आरोना लोगोफोर दिरां मनेस्ट्रीया ओरैबायदि बरिया नुयो नै भिउखौ नाय नोंथांमोना सलिडखा ओरैबायदि सलिड बुंनाङा आरोना केमेरायाव नोंथांमोना भिडिअ'आव बारा मोजां नुवाखैबो जानो हागौ रियेलावबा बिराद मोजां नुयो आरोना लोगोफोर नै दिस इज दिरां मनेस्ट्री नै ओरैबायदि समायना नै नोंथांमोना नायनो हागोन दिरां मनेस्ट्री डेन्जार बरिया आरोना जायगाया लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअ'आव जेरै नुदों बेनिफ्रायबो साबसिनबावो आरोना मोगथाङाव दा जायफोर बेरायनो गोसो नोंथांमोना फैबानो जाबाय दिराङाव दिरांनि मनेस्ट्रीयाव जोबोद समायना जायगाया बांद्राय गरमबो नङा बांद्राय थान्दाबो नङा लिमिटनि आरोना रिल्स बानायनो नायगासिनो भिउआव एसेबां मोजां फैयो जों बानायखांलायबाय ओमफ्राय दा गावसिनि फालासै आरो गावसा मालाय बानायसिगोन लायबाय केमेरामेन जानांदों नै धनिष्काया बेरायनो मोजां मोनदों धनिष्का बिराद मोजांखा जायगाया दे I love you दे सुमा होन आंखौसो होनना बाबाखौबो दे बाबाखौबो दे बाबाखौलै बाबाखौ सुमा होनदो आंखौ ना बाबा आं बामला आंसोलै बामलालां ओंखारदो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों कमेन्ट खालामहरबानो जाबाय जाय फैनो गोसो दं नोंथांमोना दिराङाव फैनानै मनेस्ट्रीयाव बेरायफैनो हागोन जोबोद मोजां जानानै दं आरोना दायो लकेसना नोंथांमोना भिउखौल' नाय भिउखौ ओरैबायदि समायना